हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायजों बरायबाय। दा आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दंजोबो। दा जिखुनु हक दिनै माने फंनैसो खोथा माने मोजां गाज्रि नोंथांमोनजों शेयार खालामलायनोसैलाय। नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला माने लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव। दा दिनैनि दिनाव बिस्वजित दैमारी बिथांनि फारसे फंनैसो रायज्लायगोन, ओमफ्राय बिनि उनाव आबसुनि फारसे फंनैसो रायज्लायगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। दा बिस्वजित दैमारी दाखालि साननैसोनि सिगां गोबां इउटुबफ्राव नुदों आङो, माने बिस्वजित दैमारी बिथाङा माने BTCनि चिफ जानो आवगायबोदों आरो माने गाव बुङाखैब्लाबो माने बिथांनि जेनाखि माने फर्मुला, बै फर्मुलाफोरखौ गोबां बिथांमोनानो हमनानै बुंदों आरो दा बेखौ लानानै सावरायगोन। दा बिथांनि जेनाखि एक्टिभिटि बा आखल दिनै सोर बुजि दंबावो नङा होमबा रायजो राजाफोर। गिनांगौ बिथांनि जेबायदि आखल, बिथाङा बै समावनो जुदि BPFखौ एंगारनानै सोरलां बोरलां खालामनानै BJPजों सिथाबनानै दा नैबे BTCआ नैबेफोरबायदि अबस्था जानानै दं। दा बिनि दायनिगिरिया सोर? बिनि गुबै दायनिगिरियानो जाबाय बिस्वजित दैमारी बिथां, नङा होमबा लोगोफोर। दा बिथाङा गाज्रिमोन मोजांमोन, खिन्थु गुबै खारना बेनो लोगोफोर। दा दिनैनि दिनाव बिथाङा गोबां माने मा होनदों, माने बै लेखा बिलाइनि लब दिन्थिनानै माने आजि बाखि खालि नगद, थारमानि आजि नगद खालि बाखि होननाय बायदि बिथाङा बिराद जइन खालामग्लुंगासिनो दं आरो रायजोफोर एसे खेल लानांगौ नङाबा सोमब्रगोन। आजिखालि मावनानै जाग्राफ्राबो बिराद बासै लोगोफोर, नङा होमबा। ओरैनो मोननायखौसो बयबो हास्थायो, नंगौना नङा? हास्थायो, खस्थ' नाङा बस्थ' नाङा बे बिलाइखौ मोननो बयबो हास्थायो। दा ओरै मावनाय दांनायफ्राबो इनकाम गैला, मा मावबावनो, बन लायबो लायनो हाला, माने खस्थ' मस्थ' सोलिग्रा रायजो राजाफ्रा आरो मैगं फाननानै जाग्राफ्रा मैगं दखान मैगं बिजनेसफ्रावबो सोलिला। दा बेफोरबायदिनो मा खालामगोन मा मागोन होननानै माने ओरैनो मोननाय बिलाइ नागिरै नागिरै बिथांमोनाबो बै ग्रहआव सौग्रावो। माने मा ग्रह बियो? बे आजि नगद खालि बाखि होननायाव आरो, बा आजि बाखि खालि नगद होननाय बुस्थुआव सौग्रावहैयो। दा बिथांमोना रां मोनगोन जाहैबाय, फुरा दाना मा खालामगोन जइन जाग्लुंजोब्बाय। थाखा मोनोबा खस्थ' नाङा बस्थ' नाङा जइन जाब्लानो मा लस होननानै। दाना जेब्लानाखि जइन जाखाङो अलरेडि, दाना फैनाय समाव बिसिनाबोथ' दालाल थायो नालाय, दाना दालालनाव फैनाय समाव बिनोसै फोरो जोंना जइनिंनि बै लेखा बिलाइयालाय जानोसै, नङा होमबा लोगोफोर। दा उनावहाय बुंसै गैयालै बाखि, माने एबार खनसे बा गाबोन समफोरसो मोनगोन, एसे नेथ'दो अननानै, बेफोरबायदि जाहैसै आरो। हैद साला मासि असाम्ब बाथ्रालै बे जाहैसै बिथांमोनाबो। बिदिबा जों जइन जायामोनब्रा फाग्ला, दानि जुगाव बबे बाखिया सोलिनांगौ जाखो? जोंहासो मान सनमान सेस थांबायना, दा बोरै जाबावनांगौ जाखो? बेफोरबायदि अनेक खोथा जागासिनो दं रायजोफोर। दा आजि बाखि खालि नगद होननाय बुस्थुआव जिन्दिगियावबो दा थां, दा थांबा थांनानै ओरैबो फैनो हाया, ओरैबो माने गारनो हाया, बेफोरबायदि मोनसे माने जाथाया सोलिगासिनो। दा नंखायनो एकदम बुहुलावबो दासौरावथार, माने एकदम बेफोर थगायनाय जेबो गैया। बिथांमोना माने बे थगायनाय थला जुरि जेननायनिफ्रायनो लानानै थगायै थगायै दिनैसिमबो थगायबावो। ओमफ्राय सान्थि गैयाब्लाबो सान्थि सान्थि बै आवाथि सावनानै जेरखम न'खर फोथारनो थाखाय सान्थि सारो होमबा, माने बेफोरबायदिसो बिथांमोना, माने बुंबानो सान्थि जायो, माने सान्थि सारबानो न'खरा फोथारनाय जेरखम सान्थि जायो, बिदिसो बिदिना जेबो गैया रायजोफोर। जिर' माने दाहल जिर'बावसो। दा बिदिनो बिराद डेन्जार थगायो आरो मा बिथांमोना, माने बिथांमोननि जेनाखि थगायनाय, बे थगायनाया जुदि मोनसे थगायनायाव जुदि बेसर गरसेजों समान माने माबा लायोब्ला,
माने खय दुलि दि जासिगौ बिथांमोननि थगायनाया माने जमा खालामनांगौबा आरो बे थगायनायफ्रा माने ओरैबायदि अबस्था रायजोफोर बिदिनो बिराद गिदिर गिदिर सिमां होयो रायजो राजाफोरखौ नङाबो फ्रामाबो माने गोजौ अख्राङाव सिन्थाय बिरनो हालायनाय माने सिमां दिन्थियो रायजोफोर ओमफ्राय लास्टाव गैया फैमाल गासिबो माने जाथावै जाथावै खोथाखौनो बुंसै नंखाया नालाय फैमाल जाजोबसै दा बै बिथाङानो BTCनि चिफ जानो ओंखारबोदोंनो दा खेला रायजो राजाफोर दा बिथाङा दिनै मालायनि सिमांखौ थेर बेथेर खालामो दा गावनि सिमाङा मालाय मोगथाङाव जाफुंगोन बे रायजो राजाफोर जिखुनु हक बिथांखौ माने BTCनि CM जागोन होननाय खोनादों नंखायनो एकदम साबधान थानाया बिराद मोजां बे थगायनायनिफ्राय बारग'नो हायाब्ला सेस जागोनलै रायजोफोर बिसि फिसा गोनां बोराय मानसिफ्रानो जुदि आबसुनि बिबानगिरिफोर जायोब्ला ओमफ्राय बिनिफ्राय मा लिरबावदों बर' फरायनाय फरायसाफोरा हारिनि मा मावगोन बिथाङा बिराद इन्टारेस्टिं पइन्ट हरदों माने लिरना हरदों आरो दा बे कमेन्टखौ सोर लिरना हरदों होनब्ला माने धर्मेश्वर बर' फंबाया लिरना हरदों दा दिनै बेखौनोथ' सिन्था खालामनांगौ नङा होमबा दिनै एबसुआ मानि थाखाय बरना मोननांगौ जाखो दिनै मानि थाखाय दिनै एबसुआ गासिबो खामानियावनो आखाइ होनांगौ जाखो मानो दिनै बिथांमोना बिजनेसनि लामायाव थांनांगौ जाखो नङा होमबा दा आसल खोथाया बेसो दिनै बिथांमोना बिसि फिसा गोनाङानो बैयाव लोब्बा थाबाय थायोबा इनकाम गैयाबा फाग्ला फाग्ला बै एबसु अफिसाव बिथांमोनहा बिबान लानानै थानो हागोन नामा दा बेखौसो सिन्था खालामनांगौ दिनैनि दिनाव एबसुफ्राव जाय बिथांमोना थायो खिन्थु गासिखौबो बुङाखै दे रायजोफोर बे सासे सानै बोराय मानसिफ्रा थादोंब्ला बैफोर जाहैबाय गाव गावनि उदै सुफुंनो थाखायसो बै अफिसाव थायो रायजोफोर जिहेतु दिनैनि दिनाव बिथांमोना गोबां गारि मथरनिफ्राय बा बिजनेसमेननिफ्राय बिथांमोना 400-500 खरि पार गारि लाखियो दा बेसेबां बिजनेस जायो सानसेयाव नङा होमब्ला आरो बिनिफ्राय मा खालामबावो बिथांमोना दिनै गंफ्रोमबो जायगायाव गोबां बाजार दं नङा होमबा दिनै बे बाजारखौबो खुनु रायजो राजाफ्रा माने टेन्डार गावनानै मोनला बबेबा जायगायाव मोनबावसै जोंनि पाब्लिक मानसिया गोदो महिलारि सारनि दिनावथ' मोनोमोन रायजो राजाफ्रानो मावनो नाथाय नैबे दिनैनि दिनाव गासिबो माने एबसुआनो लाजोबो बबेबा बाजारनि टेन्डार हक बेबो एबसुआनो लायो आरो बिथांमोना मा खालामबावो समबायफोरखौ सिन्थाय बिथांमोना गावसोरनो लाजोबग्रा जाबावबायसो आरो समबायनि जेनाखि सेक्रेटारि बिसोरखौबो बिथांमोना दिनै सेख'नानै गावसोरसो सालायबावबायसो आरो बिनिफ्राय दुखुनांथावसिन माथो दं बिदिब्ला एबसुआ गोरोन्थि मावदों ना मावाखै रायजोफोर दा नोंथांमोना पुरा कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो दा दिनै बिदिनो बिथांमोना गोबां खामानिखौ सेनानै मावनाय दङ बेफोर गासिबो आंनाव रेकर्ड दंजोबो रायजोफोर नङा सानदोंब्ला गोनां जायोबा प्रुफजों नोंथांमोननो दिन्थिगोन दा बेफोर मानि थाखाय जानो मोन्दों बेखौसो सिन्था खालामनांगोन लोगोफोर बेफोर जानो मोननायानो जाहैबाय बोराय बैसोनि मानसिफ्रा एबसुआव सिथाबनानै थानायनि थाखाय बेफोर रेकर्डखौ माने आबसुआ आजावनांगौ गोनां जादों आरो बेफोर बरनामखौ दिनै आबसुआ लानांगौ जादों नङा होमबा दा दिनै बिथांमोनहा बेफोरबायदिनो गोबां खामानि माने सेनानै मावनाय दं आरो दुखुनांथाव माने बुंब्लाबो बिथांमोनहा दिनै दुखु मोनो नंखायनो ब्रेकेटआव दोनथ'बाय आङो माने सम जायोब्ला मालाबा बुंनाय जागोन आरो जिखुनु भिडिअफोरखौ नेनानै थाथ'बानो जाबाय दा जोबनायाव साननो गोनां बाथ्राया बेनो लोगोफोर नङा होमब्ला दिनै जायनाखि यां जेनेरेसन माने बिथांमोनासो दिनै बेयाव सिथाबनानै हारिनि फारसे मोजां खामानि मावनांगौ नङा होमबा दिनै बिथांमोनानो जुदि जायगा मोनाब्ला फिउचार जेनेरेसननि थाखाय मा खामानि मावगोन नङा होमब्ला बै सासे मानसि बोराय बैसोनि मानसियानो जुदि बेयाव गुलि माने गावनि न'खर देरजासे जुदि थाबाय थायोब्ला बे मोजां परिस्थिति जागोन नामा जिखुनु दुखु मोनना लाब गैया आंना एकदम सिदासो दा जिखुनु नेक्स्ट टाइमाव भिडिअ लाबोनाय जागोन माने नेनानै थाबानो जाबाय रायजो राजाफोर